आयंआ बांसिन लाबाय नामा ओरैजाय खर' थबसेल' नुगोन माथो इदिबा ब्रेकेट फाग्ला थाइगु जाखा ना हमग्राफ्रा हनै खिथुथिं बारलांगासिनो ओमफ्राय लासै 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 गासिनोसै नायाथ' एफा एसेल' सादों नाया एफा एसेल' सादों खारबायलै माखासे थैबायमोन ना माखासे जिं जिङाव बिराद थैना थादों दाउआ सेस मोनजाजोबदों खोमा जों खारबाय थाबा जिं जिङाव नुजोबो बिदि नुजोबो खारबाय थाबानो दाउआसो मालाय होख्लायबाय थायो खोमा दाउबोसो बियो फारसे हगारबायसो माथो मानसिफ्रा गिदिर गिदिर मोनगोन सानदोंमोन गैयानो बेरफाबाय बाला खुगा सिखा डाइरेक्ट हाबजादानि बेखौ लाग्रा दंना गैया नायग्रा ब्रेकेट masih gelau. Oh ini beliau sudah langan nama lah. Oh coba. Ayo lagu menang. Oh kami lagu nunggu. Mati sini. Lali. Minum selai minum. Minum dah sisi. Kemana sih? Kita tambah apa nih? 240 taga. Ah, polisi apa gitar? Iswai. Kita 240. Berapa saja? 180. Nang gitar aja bjubai na. Nang jibai. Amra ni kon lihat Kena selang aja kedai. anak 200 gram kom. Nah, 50 gram lo kom jo. 50 gram kom. Din khabai dah ada. Dikudun to jam baro. Na ban lah bawah ni. Ban bawah na wa. Nawandra. Ayo bang, sila main nama. Orijay. Koro topsilo nunggu ada di bawah. Biang suli. Hap bewa pau tuh jadi. Sherni jayira. Oh, mama coba aja na belik jayina. Masih suka belegi.
राजकापसो लाङो ओमफ्राय दहाय ओरैनो हगारफिनदों 50 खम दे ओइ जानांगौ बाजै मासेल' थैलै एफा बुरजायाव एसे एसेल'खौ जायो नामाब्रा गय मासे गिदिरखौ लायासै बियो बे बेलेगसोना बयनिख्रुइ देरसिनथारमोन दहायना मासेखौल' लाबाबो जागोन माने ओमफ्राय अबेखौ लागोन दालाय